당이 행가 어마네는 지금 advances 나만이도 지금 프로 official 지금 order 스마야고 당이 행가 지금 가이스 플랜 동안이 로컬로 제브로 저라오 나고 아 저라나 뭐 use 개만 동네 지금 완수만 타나이 दिवाली जरो जों पाइमाले लिया वाटिनि बागै जिनि दातोपन बेलेगनो चाइतोखा बो इ तुनानि बागै सिमेन्ट तुनानि बागै रड तुनानि बागै अ तलान सिमे साका फाइनानि अब बेलेगनो कष्ट हाइसि जों खरसा साइजों साकाइसो आइ फाइनासे बसो बखर मिमलाय थाजों जिनि कयजन बरक बखर मिमलाय लेनलेस मा तंखा फेव माने तुइ अर तां फाइनानि आव बेलेगनो कष्ट ताइगाबो तु थानि जिनि अ स्वयं जे तां क्लां जानाय जिनि अ मताइनि बो बिन थाने आशीर्वाद दंगो ते लोकरने हामारे बिन थाने दंगो आउन बागै जों अगन खाने सुजुमान आउन बागै ते जिनि इंजिनियर बा हामारेनाय बरोबर काइसे चिकन जे इश्यूज न ब्रक प्रॉपर वे वो ब्रक इम्प्लीमेंट खाइया बरनो बाबला हामारेबो ताइ जिनि अ आम जानि लीडर चेयरमैन जिनि पागलाबारी बिसिनि चेयरमैन ति हाजिम चेयरमैन तेजिनि जोतो अपोजा कमिटिनि जिनि आदंसं तेजिनि बुबाग्रानि जोतो आमसेनि वारियर्स नरनोबो आं पुलानो बेलेगना हामाय मारिबो दिनि जों थांजो तंगन बिसिनतिनो जों अमाय क्लाइमांक ताइ दिनि जिनो पान्दो जिनि बरंगन सीएम सारबो सपायन तंगानि जिनि प्रेसिडेंट बीके रांखल सारनि साक हामिया बेलेग बारिमान बागै बो एंगो किसान बर बिन बागै अरेंज खायन बागै बो दिनि लेडिंग खामान बागै बो दिन सपाय मालिया तेजिनि एमएलए बो मिया जों कक सालायकिया बिन बो अधिवेशन जलि तंगन बो दिनि जररि मालिया बो सपाय गंगा फाइने हिन तंगनि फियाबो बिनि असेंबली 7 जरा टाइम तंगा आवन बगै जों जरा खापेलिया दिनि जों और इनॉग्रेशन खामान कारण गय पुलापुर आनो सावरमान गय खना मेलाइन छौ खना मेला गय मेलान सिगां इनॉग्रेशन खाये और सेट न जिनि मेलावो बानि खायनो यूज खालायमान थुं इनिसे जों एडवांस खालायलेमोन कक्रै जों फाइने जराबो जों खालायलेनाय हायनो हाय जिनि बुवाग्रानि आशीर्वाद बाय जिनि ऑनरेबल सीएम नि तिदुलुं बाय ते जिनि जत्तो लुकुरनि थांजन बिसिनतै जों अम हायके गय जिगन सामाने जिनि लुकुरावनो जिनि बानि खालायनो जों गिब्रिमानखा फाइने जरावो जों जिनि बरं बनां एमएलए रंजित देबरमा बिकनै जिनि आम जायो जों जत्तो जागबो बरो प्रॉब्लम तंग बरो ताम खालायनो नां जों जत्तो चाइतुगै नाय तंगो जों त्रुक खालाय जिनि लुकुरावनि इमांनो जों मोगथां खालायनो बगै जिनि एमएलए बो साकथारि तंगो ते जोंबो जत्तो पाल साकथारि तंगो अमागेनो जों त्रुक साम खालायमान बिसिनतै जों जिनि आम जायनि जे लुकुरावनि डिमान्ड जिनि आम जायनि जे डेभलपमेन्टनि सामोनो जों खालायलेनै अमो तो चिनी कैसा खलाई थाई ते कैसे ऑलवेज मोइट नारदी अमो तिनी मे बी पॉलिटिकल प्लेटफॉर्म या तो फानो पॉलिटिक्स तो जो जन पॉलिटिक्स क्रिहिन के इवन बिजनेस खामे जाबो पॉलिटिक्स तो पॉलिटिक्स जाबो ते पॉलिटिक्स तो आइसी केबा जों आबोनो पॉलिटिक्स जों मैनेजमेंट खाइ जेब्रु तलांमा हके आबोनो डेभलपमेंट अंगो आगोक्सी आवन बाय तिनी आम जायो जों तिनाव हके साल कलमा रंबै जों जिनि बुरिफां साथि मेलावो दुगान खाइ जिनि बानिया खानेन बागै जों काइसा ओपन सेट डिमान्ड दंमानि आंगाफोर कक रिलांमानि दंगो जिनि अ आम जायो मेला फाइफोरो जिनि पूजा कमिटिनो आं कक रिलांमान दंगो बसकां जरा फाइनायो आं नरन काइसा ओपन सेट तांग्रिगनाय फाइनाय जरबो जों जिनि एमएलए बाय कनै जों तैबो जिनि आम जायो जों तामखे डेभलप खाइमान जों वान सुगै जों बसकां यापिरि सालायनाय तेगेसे मेन प्रॉब्लम हके कानानि लामा फाइनानि लामानो जों दाक्ति जों खालायनाय चाइतोलायनाय जों जिनि एमएलए बाय कक सालायनाय जों बसकांगो अ जिनि लुकुरावनो बाहायके लामा स्नामै जों जिनि मेला फाइनायनो जों गाहाम खालायो जों मेला दोबैमानाय ते जों अबनो काय टुरिस्ट स्पॉट खायनो गायसा अमा का बेलेगनो गायसा गाहाम जागा ताबु चिनारो जों नायका अंकाय आंगर तिनि थाइजोंगो काफेमान यागुला आं आयें नाहारे आं गायसा मुइदुमानका सिक्किमबो गाहाय जागो आं मेबी आ जागानि मुइदु बगै थांगा फियाबो गाय शिव मन्दिर दङ मुइदर तंसे मेटर नंगो सिक्किमबो गायसा एकदम कुचु मन सलाबन तेबो कुचु मन स्लाइटे बो कुचु जागा सलसके लामा मालै टुरिस्ट हजार बरो फयाजा दुगाननि इनकाम मै दङ हांके चिनर किता मुंमें नायबा आवन बगै जों चेष्टा खालायनाय बसकांगो जिनि बुबाग्रान हामारि बाय जिनि जतो थांजो तंगन बिसिनतै जों जिनि अमनो जों बसकांगो जों मॉडर्न टेक्निक बाय जों जिनि अ लामानो स्नाबै जिनि अर जिनि जे बिजनेस खायनायनो जों बाहायके बं बिजनेस नि लामा जों फुवारिमान आबो जों जायदोनाय आमागेनो जों दिनि गोरों थायो जिनि बुबाग्रान आशीर्वाद बाय जों थांजो तंगन बिसिनतै जों चिकन माने खायफानो जों जे लामारो खायो दैनि प्रॉब्लम लामानि प्रॉब्लम कारेन्ट गोबां प्रॉब्लम जों सॉल्व खायनो बगै जों जतो जिनि एमएलए रंथुं जिनि एमडीसी रंथुं जतो जानजेना आमसायो बेलेगनो साक्थारि साम खालाय दं
गाव माहायनो लिमिटेड फानि बिसिं फानो DTA DCO जों गोबां मा हायाव जों खलायले दङ ते स्टेटनि बिसिंथिबो जिनि एमएलए सामु खलायले दङ अमायखनो जों गामियाव आमसायो जों डेभलप खालायनो बागै जों बेलेखनो जायथलाय दङ ते अम कायसो कका हायसि अम तो डेभलपमेन्ट लामा जों खलाय थांनाय न ते अमन कारिबो जिनि मेन उद्देश्य हकै जिनि बुबाग्रा अलवेज जिनि बागै फाइट खाय दङ जिनि अधिकार बागै जिनि फ्यूचर नि बागै जिनि बुबाग्रा फाइट खाय दङ आवन बागै जों थानजा मा दंनाय तांगे बुबाग्रा अलवेज बसाय दङ जेफोर जों थानजा दङ आफोरनो जिनि बुबाग्रा क्रागमु जेफोर बुबाग्रा क्रागमु आफोरनो जिनि दफान बागै फाइट खायनि जों जरा मानो आवन बागै जों अलवेज जों थानजा दंमोन बिसदै ब बीजेपी खायो ब कांग्रेस खायो ब सीपीएम खायो ब आईपीएफ जों कोके डिफरेंट पॉलिटिकल प्लेटफॉर्म दङ मानो पॉलिटिकल कुनो प्लेटफॉर्म जानि जानि खायके माने जों तिपारसा वालाले बुलाले तगलाले चिनि डिमान्ड तो बनानिया जों अमनो जों मासा नंनाय जों थानजा तमन बिसिंतै जों क्राक तमन बिसिंतै चिनि मा खायनो जों तिखलायनो आवश्यक मेन उद्देश्य नंनाय पॉलिटिक्स थानाय फायनाय नेता थानाय फायनाय बेबा चिनि परमानेंट सल्यूशन जों मानानि नांनाय चिनि अधिकारनो जों परमानेंट खलायनानि नांनाय आवन बागै जों अलवेज चिनि बुबाग्रा साइ दङ जिनि बुबाग्रानि बिथिं कायसन बिथि दङ बिनि सरि हामियां हांकै जिनि दफारम बजेफोर थानजानोगो जेफोर खाबाक्सनोगो आफोर बिन बसागो फान मानैनि बो बार साइ दङ आनबाय दिन अजारबो जिनि रामचंद्र गानि बररक बेलेगनो बुजिनाय बेलेगनो खा गोनां बेलेगनो खा कुवा आनबाय जों जिनि रामचंद्र गतो और कोनो पार्टीनि क्रय जों अलवेज जों जिनि बुबाग्रा लगी दङ आगिबो बुबाग्रा लगिरिबो ताबो लगिरिबो उलबरि थांनाय जे चिनि दफान बागै जों जे राइट्स बागै जों जब खालायनो बागै जों अलवेज जों लगिरि थांनाय आन बागै आं हमसुनो सानाय जिनि पूजा कमिटि रनो नरक बसकांगो नरक अमायगनो बसकांगो आगुइ थांनि जों अलवेज नंबाय जों वानसुइ दङ ते और जों शॉर्ट टाइमनि बिसिङाव जों दिनाव अमायगे चिनि खालायनो जरमानखा फाइने जरबो जों फान अवेलेबल मान बिसिंतै जों चिनि मेन इंगा ताबु जों लामानो फोकस खायनाय जाहाथे जों लामानो जों दागि जाति खलाय जिनि लोकरनो जों सुबिदानि बागै आंखा खलायो बसकां दिवाली जरावो जिनि लोकरो अ लामा काहाम मानथुं हिने आं चाइतोकनाय ताइ जिनि एमएलए बाय जों कक सालायनाय बसकां दिवाली नि मेलानि जरावो जिनि अ मेलावो जों लामा काहाम खलायनाय बागै जों चाइतोकनाय आवन बागै दिनि अ जरावो अमसुना आंको खसानाय जिनि अ लोकरकनि जे थांज तमन बिसुन्तिनो जों दिनो अम खलायनो सुजुग मानो जों दिनि थांज करिको अम खलायनो सुजुग मानो खामो बसर 40-50 बसर थाका और कैसे से तांगलां जायगे बेबतिनि अ सेनो रिमामन कारण